गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय जायो। दिनैनि बे समाव थाम्बनेइलाव थानाय बायदि बुजिखाबाय जानो हागौ। गाव गावनि बेसेन गोसा समखौ गेदेरमा रायजो राजाफ्रा दसे सम खोनासंलाङोबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। दिनैनि बे समाव जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव, साफ्रोमबो बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि खाथियाव, बर' हारिनि गुबुन गुबुन आफादफोरनि खाथियाव आंनि बुंलांनाय माखासे खोथाफोराव बा बिस्वजित सारनि सायाव आं फंनैसो राव बुंनो नागिरदों। बै समाव जेब्ला बिपिएफ हान्जायाव दंमोन बे समाव आल्फाखौ बाख्नायदोंमोन, एनडिएफबिनि केम्पखौ बाख्नायदोंमोन। दिनैनि बे स्पिकार बिबानखौ मोननाय लोगो लोगो मानो बावलांखो, बिनि सायाव आं फंनैसो राव बुंगोन। जाहाथे बे आंनि बुंलांनाय खोथाफ्राव गोरोन्थि जायोब्ला बयनावबो आं आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। माखासे गारबोनाय समफोरखौ आं फंनैसो राव बुंनो नागिरदों। जेब्ला बिस्वजित सारा बिपिएफ हान्जायाव दंमोन अब्ला आल्फानि फरेस्ट बुराखौ बाख्नायदोंमोन आरो जेब्ला एनडिएफबिनि केम्पखौ बाख्नायदोंमोन। जेब्ला गुबुन गुबुन हादरनिफ्राय फैयोब्ला, गुबुन गुबुन रायजोनिफ्राय फैयोबा, आसामनि टुरिस्टआव बा बिटिआरनि टुरिस्टफोराव बेरायनो फैयोब्ला माखासे एनडिएफबिनि केम्पखौ, आल्फानि केम्पखौ टुरिस्टआव सोसननांगौ होननानै सरकारनि सायाव खावलायदोंमोन, मिडियानि सायाव फोरमायदोंमोन। बेबायदि खोथा बुंनायाव रायजो राजाफ्रा बयबो गोसो गोरबोआव बिस्वजित सारखौ गोसो गोरबोनिफ्राय बयबो मोजां मोनदोंमोन। बेबायदि समखौ माखासे बुंनाय रावफोरखौ अबाव बावनानै थांखो। दिनैनि समाव माखासे बुंनो गोनां खोथाया बेनो जाहैबाय, जायखौ होनदों आसामनि स्पिकार, जों बुंनांगोन जोंनि बर' हारिनि सासे गेदेरमा बिबानखौ लानानै जेब्ला जों बुंनो हायो सासे आसामनि सिएमजों समान समान पावारा थायो। बिटिआरनि माखासे सिङाव थानाय टुरिस्टफोरनि सायाव जोंनि बर'फोरनि माखासे खना खनला थानाय गामिफ्राव अबेबा जायगाखौ टुरिस्टनि मेपआव सोसननो हायो। आसामनि माखासे गुबुन गुबुन टुरिस्टआव सोसननो हायो। नाथाय जों गुबुन गुबुन जायगाफोरखौ बुङालासिनो जेब्ला आल्फा एनडिएफबिखौ बुंदोंमोन सानसे समाव, बेबायदि समाव दिनैथ' सासे आसामनि स्पिकार जाबाय। दिनैनि समाव एनएलएफबिनि केम्पखौ मानो बिटिआरनि सिङाव टुरिस्टखौ मानो सोसननानै होनो हायाखै आरो दिनैसिमबो एनएलएफबि केम्पआव बिस्वजित सारा माबा मोनसे हेफाजाब होनाय नुदों नामा? जों दिनैसिमबो नुवाखै। गावनि दरमाखौ बे एनएलएफबि केम्पआव माबा मोनसे साजायनानै सियार टेबोल बायनानै ला आरो आंनि दरमाजों सेंग्राफ्रा माखासे बेदर ना जा होननानै मालाबा हैदों नामा? जोंथ' दिनैसिमबो एनएलएफबि केम्पआव बिस्वजित सारखौ बा एनएलएफबिफोरनि थाखाय फंसेबो दिनैसिमबो जों बुंनाय राव खोनायाखै। जेब्ला बिपिएफ हान्जायाव दंमोन अब्ला ओरैबायदि आल्फा एनडिएफबिखौ बियो बाख्नायदोंमोन। दिनैनि समाव मानो एनएलएफबिफोरखौ फंसेबो राव बुंनो हायाखै? गावनि दरमाखौ माबा मोनसे हेफाजाब होनायखौ बारानो हो, जिखुनु जाया एनएलएफबि आफादजों सावरायनांगौ होननानै फंसेबो मानो आसामनि एसेम्ब्लियाव मानो फंसेबो राव थिसननो हाया? बर'फोरनि जाय एनएलएफबिफ्रा दिनै सावरायनो ओंखारबोदों बेफोरनि थाखाय दिनै फंसेबो रावखौनो बुंनो हाया। अब्ला दिनै टुरिस्टआव मा सोसननो? आरो टुरिस्टआव सोसननो हायोबाथ' मोजांनि खोथा। गुबुन गुबुन फरेननिफ्राय फैनाय, गुबुन गुबुन रायजोनिफ्राय फैनाय बिथांमोनखौनो जुदि बेबायदि माखासे खोथा बुंनो हायोबा, गाव मानो आसामनि सासे स्पिकार जानानै एनएलएफबि केम्पआव मानो थाखाय हाथियार हमदोंमोन, मानि थाखाय हाग्राबारियाव थांफिनदोंमोन, मानि थाखाय मा जाहोननि थाखाय दिनैसिमबो बर'फ्रा हाथियार हमनानै सरकारनि खाथियाव मानो सावरायनो गोनां जादों? बेबायदि खोथाखौ मानो फंसेबो सोंनाय जायाखै? दिनैनि बे समाव आं फंनैसो बिस्वजित सारखौ आं खावलायो, दिनैसिमबो सम दं। बिस्वजित सारा बै समनि खोथा बुंनायखौ गोसोआव दङब्ला, जेब्ला सासे हिन्दी फिल्मनि एक्ट्रेसआ जेब्ला आसामाव फैदोंमोन बेबायदि समाव बाख्नायदोंमोन फरेस्ट बुराखौ आरो एनडिएफबिनि केम्पखौ बाख्नायदोंमोन। बेबायदि समाव दिनैनि समाव सासे आसामनि स्पिकार मोननायनि उनाव जेब्ला एनएलएफबिफ्रा हाग्राबारियाव थांफिनदों आरो हाग्राबारिनिफ्राय दिनै सरकारजों सावरायनो फैफिनदों, बेबायदि समाव मानि थाखाय आखायाव हाथियार हमनानै बा हाग्राबारियाव थांफिनदोंमोन, मानो थाखाय दिनै सोमावसारफिननो गोनां जादों, बेफोरखौ मानो फंसेबो थांनानै सोंहैयाखै आरो एनएलएफबिफोरजों सरकारा थाबैनो सावरायनांगौ होननानै मानो आसामनि एसेम्ब्लियाव मानो फंसेबो राव बुंनो हायाखै? जों बेखौ हाजारबार जों सोंनांगोन।
आरो जेब्ला बै समाव गुफुराव थांनानै जिबायदि खोथा बुंदोंमोन, गुफुराव दिनै फंसेबो गुफुरनि जानानै मानो फंसेबो दिनै बुंनो हाया आरो गुफुरनि रायजो राजाफोरनि थाखाय एसेबो खामानि मावनानै होनो हायाखै। जेब्ला बै समनि गुफुरनि दावहानि माखासे जाथायफोरखौ सम सम थांनानै खोथा बुंदोंमोन, दिनैनि बे समाव आसामनि स्पिकार मोननाय लोगो लोगो मानो बावनानै थांखो? जों दिनै माखासे खोथाफोरखौ नंखायफ्ला जों दिनै नुगासिनो आरो खोनागासिनो। गोसोआव जुदि साननाय दंबा गुफुरनि रायजो राजाफोरनि थाखाय आसामनि स्पिकार जानाय लोगो लोगो माबा मोनसे हेफाजाब होनो हानाय बायदि एसे नाजा आरो NLFBफोरनि थाखाय माबा मोनसे सावरायनानै एसे आवगायलांनो हागोन नामा बेफोरखौ एसे नाजा। आरो गोसोआव साननाय दङबा गावनि न'खरनि गथ' गथायखौ लानानै NLFBफ्रा मानो हाग्रा बारियाव थांफिनदोंमोन आरो दिनैसिमबो मानो हाथियार हमनानै सरकारजों सावरायदों, बेफोरखौ ससियेल मिडियानि गेजेराव बा आसामनि जेसेबां आसामिस मिडियाफोर दं बिथांमोनखौ लांफानानै NLFB केम्पआव सोंनाय फिन्नायखौ खालायोबा जोंनि बर' हारिनि थाखाय बिस्वजित सारखौ अरायसम बयबो गोसो गोरबोनिफ्राय बिस्वजित सारखौ खुलुमगोन। आंबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमगोन आरो आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंब्ला आङो बिस्वजित सारनाव आं निमाहा बियो। बै समाव जेब्ला बुंदोंमोन बेबायदि बुंनाय रावखौसो आं बिस्वजित सारखौ दिनैनि बे समाव आं खावलायो।